खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इं 1955 1986 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव बर' हारिमुनि सुबुं मोसानाय दिन्थिफुंनाय महरगिरिफोरखौ मान बावदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स नबलाङाव दिनै बिटिआर सरकार दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव 1955 1986 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव बर' हारिमुनि सुबुं मोसानाय दिन्थिफुंहैनाय गासै 165 महरगिरिफोरखौ 50,000 रां चेक ममेन्ट' एनडिजि आरो साइटेसन होनानै मान बावदों। बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि रन्जित दासआ बाहागो लाना मेलखौ बेखेवना होयो आरो जारिमिनारि बिजाब बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी बिथाङा बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारी, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो माखासे बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोर लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारी, मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लादों। आमार कारणे एटी ऐतिहासिक दिन नव प्रजन्म हिसाबे आजिर जी कार्यसूची हेतु आमी खूब एटा ভাল कार्यसूची बुली कब विचारिছো कारण नव प्रजन्म हिसाबे आमार एटा दायित्व आसिले जी सकले बर' सांस्कृतिक प्रथम माने नेशनल पर्यायत स्थापन करिसिले जी सकले नेशनल पर्यायत प्रचार करिसिले সেই ব্যক্তিসকলক आमी केতিয়াও पाहरि যাব নোৱাৰো। এই কারণে পলম হৈছে যদিও আজি বিটিআর সরকাৰৰ পৰা বড় হাৰিমু আফাদ, বড় ৰেডিঅ' আৰ্টিষ্ট এছ'চিয়েশ্যন আৰু কিছুমান ব্যক্তি লগ লাগি পেলাই আমি বিটিআর সরকাৰৰ দায়িত্ব লৈ 1955 চনৰ পৰা 1968 চনলৈকে যিসকলে 26 জানুৱাৰী আৰু বিভিন্ন সময়ত নেশনেল লেভেলত যিবিলাক প্ৰগ্ৰাম হৈছিল তাত বড় কৃষ্টি, বড় বাগুৰুম্বা, বড় বিভিন্ন কালচাৰেল প্ৰগ্ৰামবিলাক তাত প্ৰেজেণ্ট কৰিছিলে আৰু বড় সংস্কৃতিটো সমগ্ৰ ভাৰতত পপুলাৰাইজ কৰা, সমগ্ৰ ভাৰতৰ জনগণক বড় সংস্কৃতিৰ প্ৰতি এটা ধ্যান ধাৰণা বা জ্ঞান বা যিটো ইনফৰমেশ্যন দিব পাৰিছিলে এই মহান ব্যক্তি আমাৰ যিসকল আমাৰ জীয়াই আছে সেই সকলক আৰু লগতে যিসকল স্বৰ্গবাসী হ'ল সেই সকলৰ পৰিয়ালকো আমন্ত্ৰণ কৰি আজি সম্বৰ্ধনা দিয়া হৈছে। এই সম্বৰ্ধনাত আমি তেখেতসকলক এটা ক্ষুদ্ৰ সন্মান হিচাপে 50,000 কোটি টকা দিয়াৰ কাৰণে ঠিক কৰা হৈছে আৰু লগতে মোমেন্ট আৰু তেখেতসকলক এটা প্ৰশস্তি পত্ৰ আদি কৰি তেখেতক আমি দিছোঁ আৰু তেখেতসকলে যিহেতু বড় সংস্কৃতিৰ প্ৰথম শ্ৰেণীৰ আমাৰ দায়িত্ব লোৱা আমাৰ নেতৃত্বত দিয়া ব্যক্তিসকল সেই সকলৰ অনাগত দিনত যাহাতে তেখেতসকলৰ নামটো চিৰস্থায়ী কৰিব পাৰে সেইকাৰণে বডফা কালচাৰেল কমপ্লেক্সত আমি 25 ফুট ওখ ডাঙৰ এটা পিলাৰ ইয়াতে নিৰ্মাণ কৰি 100 প্ৰায় 70 জন যিসকলে সেই সময়ত বিভিন্ন সময়ত অংশগ্ৰহণ কৰিছিলে তেখেতসকলৰ নামবিলাক এই পিলাৰত লিখাৰ কাৰণে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে আৰু তেখেতসকলৰ বিভিন্ন সেই সময়ৰ যিটো চেলেঞ্জেছ বহুত কষ্ট কৰি তেখেতসকলে ট্ৰেইনত উঠি বাছত উঠি বিভিন্ন কষ্ট কৰি দিল্লীত অংশগ্ৰহণ কৰিছিলে আৰু তেখেতসকলৰ জীৱনী আৰু এই গোটেই ইতিহাসটো লিপিবদ্ধ কৰাৰ কাৰণে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে দায়িত্ব লৈছে আৰু সেই সময়ত বিভিন্ন কালচাৰেল কমিটি প্ৰায় 14টা কালচাৰেল কমিটি অসম আৰু ৱেষ্ট বেংগলৰ তেখেতসকলে গঠন কৰি বড় কৃষ্টি, বড় সংস্কৃতিটো জীয়াই ৰাখিছিলে। তাত গোৱালপাৰাৰো আছে, বড়োলেণ্ডৰ বিভিন্ন অঞ্চলৰ আছে, বিশেষ কৰি কোকৰাঝাৰ আৰু চিৰাঙৰে আছে। তো এই প্ৰত্যেকটো যিটো কমিটি আছিলে সেই কমিটিটো ৰিভাইভ কৰাৰ কাৰণে আৰু প্ৰত্যেকটা কমিটিকে 5 লাখ কৰি অৰ্থ সাহায্য দি পেলাই সেই কমিটিবিলাক ৰিভাইভ কৰাৰ কাৰণে সাংস্কৃতিক জাগৰণত তেখেতসকলৰ ইতিহাসটো যাতে জীৱিত কৰি ৰাখিব পাৰে ইয়াৰ কাৰণে সিদ্ধান্ত ইতিমধ্যে আমি বিটিআৰ চৰকাৰে ঘোষণা কৰিছোঁ। বিটিআৰ চৰকাৰनि যিটো বদলনি যে আগুনি মোসাফিৰफोरखौ फरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव सान होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला
जोंनि बर'नि हारिमुखौ बायजो मुलुगजों फोनांजाबनाय एबा बायजो मुलुगाव जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंहोनाय गिबियै 1952 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम जाय मोसाखावरि बा जाय हारिमु सिबिसुलि बिथांमोना दिल्ली एबा गुबुन गुबुन थावनियाव हारिमुखौ दिन्थिफुंहैबाय बिथांमोनखौ दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लानाय जादों आरो 1952 निफ्राय 1986 सिम लोगोसे 1986 नि उननिफ्राय दासिम जों बेखौ सेकेन्ड फेज हिसाबै लानानै इयुननि समाव जों बिथांमोनखौ जोङो मान बावगोन 1952 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइ समनि जिखिनि गेजेरनि जोंनि हारिमु सिबियारि एबा मोसाखावरि बायदिसिना दामगुजु बिथांमोना गोबाङानो गैला थेवब्लाबो जों बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाखौ जों हांख्रायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मान बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो खोब खम बिबांनि साफायाव 50,000 जोङो बिथांमोननो रांखान्थि मान हिसाबै जोङो बावहरदों आरो बेखौ गिबियै बा गाहायै मावफुंनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि हारिमुखौ गोलाव सम सिबिबोनाय बिथांमोना हयथ' बेबायदि सन्मान हयथ' मोनफेराखै जोङो दिनै बिथांमोननो बे सन्मानखौ होनायनि खाबु मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेराव फोसावबाय जे क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिनि इसिङाव एबा बिनि सिङाव 25 फुट गोजौ मोनसे खाम्फा गायसननानै 1952 मायथाइनिफ्राय जायफ्रा जोंनि बर' हारिमुखौ भारतनि राजथावनि गोदान दिल्ली लोगोसे गुबुन गुबुन थावनियाव दिन्थिफुंहैबाय बिथांमोननि मुंखौ बेवहाय लिरनानै दोननाय जागोन आरो बिनि खामानिया थाबैनो मावफुंजासिगोन दा बियो मोनसे जोंनि हारिमुनि बिथिंनि फारसे हारिनि बिथिंनि फारसे बियो मोनसे जारिमिनारि मोनसे खामानि जागोन बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोन साबेसे रां अनसुंथाइ होनाय जादों 1952 निफ्राय 1986 सिम जों जेसेबांखिनि मोसाखावरि बिथांमोना दङमोन साफा सानैया लिस्टआव थालांदों नाथाय बिथांमोनखौबो जोङो सोफानाय जागोन जोंनि बिटिआर ओनसोलनिल' नङा दुलाराय आसामावनो आरो जोंहा वेस्ट बेंगलनिफ्रायबो बै समाव खौसेयैनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारियाव बरायनाय जादों खनसेयावनो 1 लाखनि बांसिनै बियो जोंहा लाहार फाहारा सोलिगासिनो दङ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथा ओंखारदों जे फैबाय थानाय 2025 मायथाइनिनो अक्ट'बर दाननि गेजेरावनो बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन बेखौ जोंनि गेजेराव चर्चा जादों आरो बिनि थाखाय जोङो मोनसे कमिटि दानानै प्रिलिमिनारि जि डिसकासन बेखौ जों खालामबाय आरो माखासे जायगायाव जोङो मोसानायनि जि आखरा एबा रिहार्सल बेखौबो जों होखांबाय अक्ट'बर दानाव जुदि जायोब्ला जों खम समनि गेजेरावनो जों सावरायलायनानै बिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन जायखिजाया बागुरुम्बाखौबो जोङो गिनिस बुक अफ रेकर्ड बेयाव खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो नाजानाया अरायथा गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।